फानजोब्बाय दा खोथाया जाहैबाय माइरंआसो गैया ओमफ्राय बेदर गैया आरोना जानो बेदर लायग्राफ्रा मा जाखोबा माथो दाबो सफैला माइरं लायग्राफ्राबो दाबो सफैला जानोहाय मा जाबावगोनथाय बे निरामिस ओंख्रिखौनो जानानै थांसै नामा र' फन खालामहरनि आं हेलौ माइरंआ मा जाखो माथो दाबो सफैयाखै मा दखानफोरा बन्द' गोजा दे नायगिरनानै लानानै फै दखानानो बन्द' गोजानो जाबावदो दानाबा पिकनिकखौ मोजाङैनो अमा राजामोनखौ बुंहरनि र' माथो फनखौनो दाबो थिखोआ मा जाखोब्रा दिनै ओंखाम ओंख्रि मोनजागोन ना मिसासैहाय ओंख्रिफोरानो मोनलायलांनोसै दाबो मोनफैला बिसोरो मालाय हनै बिसोरा मोसागासिनोसो गसाइबो नोंसोरनि रिल्स बानायनाया जायाखै नामाब्रा आं हमनानै होबाय थानो बाबायलै गसाइफोर गाव फट'खौनो मोजाङै लाबाय आरो रिल्सफोरखौ एसे मोजां नुनाय बायदि हमनानै होबाय दहायनिफ्रायनो मोनसेबो जाया नामाब्रा बायोलां बेनिखायनो सिख्लाफोर थाबाबाथाय मबाइल हमना होनो मोनोलै आं जानो सुफैदों लोंनो सुफैदोंलै गसाइफोर मोजाङै हमना होनोबा हो दे गसाइफोर दे आच्छा बारु थाइबानि लारु आंखौ फैसा जाखुमा जानो गिनानै नों आंनि खिथु फैदों नङा होमबा खोथाया फोरमान जामारबाय नों राजि जामारबाय नों जुदि बेखौनो सानदोंबा आं नोंखौ फोथायनो हायाथ' मा थिग 5,000नि फैसाजों नोङो अमा बेदरखौ नों एसेल' लांबा आंहा नोंनि सायाव फोथायनाय गैया मानो होनोबा नों जिबायदि मानसि आं नोंखौ बोरै फोथायनो आच्छा आं मालानिफ्राय मालायनि फैसा लानायलै आंनिफ्राय थाव सोनो फैसा बिनाया आंनिफ्राय मबाइलाव रिसार्ज सोनो फैसा बिहरनाया बावगारबाय जाबा जानानै बावगारग्रा नंलाय आंनिफ्राय फैसा लानाया नोंबो गुगोल पे हिसाब खालामनि दे सोर सासे सोरनिफ्राय फैसा बांसिन लानाय नोंसो आंनिफ्राय बांसिन फैसा लादों मिथिगौ अमा राजा बेनिखायनो आं नोंखौ फोथायनो गोब्राब मोनो नोंनिफ्राय बेसेबां फैसा लादोंना गासिबो होफिनजोबगोन आं नोंनिफ्राय जेसेबां फैसा लादोंना गासिबो नोंनि मोखां गारलागोन गारलाबानो जाबाय माबायदि गारलायो आंबो नेगासिनो दङ नोंनि मोखां फैसा गारलायनायखौ मिथिबाय अमा राजा गोसो थोनोबा रोंगौ फैसा थाइसेबो खामायना लानो रोङा बेनोसो हिनजाव नांगौ आच्छा नों आंखौ इसिबां बासिबाय नोंखौ आं बासियाखै मिथिबाय आं रावखौबो बासिया ओमफ्राय जेखौ सैथो बाथ्रा बेखौसो बुंदों नों फैसा थाखा खामायाना आंसो फैसा थाखा खामायबाबो जुमाय संनानै फैसा खामायो दाउ फिसिनानै एसे एनै ओमफ्राय बिमानिफ्राय थाइसे थाइनै लादेरो आरो नोंथ' बिमानिफ्रायबो मोना खोमा नोंनि बिमाखौ बांद्राय दा बुं नोङो नोंनि बिमानि थाखायनो गासिबो जाजोबदों पिकनिक जानो फैनायनि सिगां नोंनि बिमाखौसो नुग्रोदों आंहा बेनिखायनो जाथ्रा नस्थ बिमाखौबो नुफैबाय फिसाखौबो गाव लोगो मोनफैबाय ओरैबो जारला दा जा माखौबा पिकनिकआ आइनि खोथाखौथ' आं मिन्थिया आइयाथ' आंखौबो रायो बेखौ आं मिन्थियो नाथाय गावनो मोजां नङाबा मालायखौ मानो दुसिदों नोङो गन्थं हंला नोंनि गन्थंआलाय बेसेबां गोलाव नायबानो जाबाय आंनि गन्थंआ बेसे गोलाव नोंनाथ' गन्थंआनो गैबाव हनै गन्थंजों लोगोसे खोमाबो गैया गोदनाबो गैया मानसियानो नंगौना नङाथाय मानसि नालाय गन्थंबो दं गोदनाबो दं खोमाबो दं नोंनाव जेबोआनो गैया लासिंसिं मानसि महरै माबायदि उजिखो नोंलाय नोंखौ फुथुला होनबाबो लस गैया आंखौ जिउ गैयै बुस्थुफोरजों रुजुलाबायनाङा आं फुथुला नङा आं अमा राजासो आरो जाला माला बुंलाबायनालै मालाय गामिफोराव नोंनि थाखायसो बुंनो गोनां जादों दा सोरथा फन फैदों हेलौ दुमफाव अमा बेदर लायनाया मा जाखो नोंसिना नांलायगोरनि जोङो लांगासिनो नोंनि थाखायनो गोबाव जाबाय अमा बेदर लांनाया नोंनि थाखाय जादों ना आंनि थाखाय जादों आं हारसिं फैनायमोनबा मालाबानो अमा बेदरखौ लांसिगौमोन नोङो दाबो हारसिंखौनो होननानै साननानै लादो थां अमा बेदरा नायग्रोथां नों थाबाय थाबा आं माबोरै अमा बेदर नायगिरनो एलायथो फैसा जाखुमानो लुबैनाया ओइ बांद्राय बुंबाय थानालै दानो देख्लागारगोन आं देख्लागोन नामा दानो जोफ्रुजागोन आंजों देख्लाबानो आङो हारसिङै देख्ला जाया माथो नोंखौबो जोफ्रुगोन आं मिथिबाय बांद्राय खोथा बुंनाङा नोंसो बांद्राय खोथा बुंनाङा 2 3 4 5 6 7 8 9 10 सोर जाखो फिसाफोरा माबालाय जों पिकनिक जानो फैदोंमोन आबौ ओमफ्राय बेदर गैया जोंना माने बेदर लाबोनाय जायासै जों पिकनिक जानाया बेनिखायनो नोंसोर गामियाव नागिरफैदोंमोन बहाबाफोर दखान दङबा खोन्थादो दे गैया गामियावथ' दा मोननाय नङा एसे दावखोनानै टाउन फारसे लायबासो मोनसिगोन आयौ होमबाथ' जों बेदर मोनजानाय नंलाहाय दालाय मा जाबावनांगौ जाखो टाउनाव थांबा माथो मोनाहैगोनसो मोनाहैगोनथ' आरो ओमफ्राय जों नांलायनानैनो गोबाव खालामबाय माथो औथ' आरो दा मा खालामबावनांगौ जाखो दा मा खालामनो माने माबा मोनसे खालामाबाथ' जानाय नङाहाय अमा राजा मासे मानैबाबो बबेनिफ्राय दाउ हमनानै लांनोसै नामा माथो दे हनै लामायाव मानै दाउ नुदों थुलाय हमैनि जागोन दे बेखौनो हमनानै लानो थांसै ना दाउला दाउआ जि मोजांथार हनै बैथिंबो नोंनि उनथिंजायनिया साबसिन नंगौथ' आरो जि मोजांखा दाउआ अमा राजा थुदे बेखौनो हमनानै लाना थांसै थौ आया मा जाखोब्रा माथो फनखौनो थिखोलालै बिसोर बेदर लायनो थांग्राफोराबो खबर गैला माइरं लायनो थांग्राफोराबो दाबो सफैला
आंनो माबा मोनसे खालामाबा जानाय नंलालै बिसोरखौ नेबाय थाबा जाला। हेलौ औ आदै आं नोंसोर गामि खाथियाव पिकनिक जानो फैदोंमोन। बहाबाफोर अमा बेदरफोर मोनगोन नामा? नाफोर दावदैफोर? आच्छा दे आं फैसा सोनानै हरगासिनो आदै। नों थाबैनो बुस्थुफोरखौ लानानै फैदो दे। जागोन दे आदै। थेंक इउ। जाबायना जायाखै फाग्लिफोर आं बाबायलै हमना होबाय थानो। एबार लास्ट मोनसे खालामबावनि। हेलौ लोगोफोर दिनै बोथोरा जोबोद मोजां जों पिकनिक जानो फैदों आरो जोंनि पिकनिक जानाया ओरैबायदि रंजा बाजा थांदों माने जि मोजां जादों आरो जोंनि पिकनिक जानाया। सोरबाफोर जोंनि पिकनिकखौ जानो लुगैदोंबा फैबानो जाबाय। माहा रंजा बाजा जादों आं दाबो मोनजायाखैना आरो नों मानसि लिंहरबावदोंलाय। बे भिडिअखौ डिलिट खालामनोसैलां। आयु बाला डिलिट खालामाहाय मा खालामलाबायो नामा बेवहाय? आं पिकनिक जानो लिंहरबानो पिकनिक जानो फैगोन बे नङाना? होमबाबो फैनो हानायलाय दाननोसै नामा आं? दाना मा? टेनसनसो जाजोब्बाय आं बे पिकनिक जानायखौ। दिनैनिफ्राय पिकनिक जालाहाय आं बेनो जोबथासै होननानै सानना लानोसै आं। दाखालिबो आङो गुबुन मोनसे ग्रुपजों थांदोंमोन ना बिसिनाव बांद्राय जेबो जायासै नैबेसो माबा जाबाय। फाग्लि फाग्लि अमाखौलाय मानो हगारहरनांगौ दे 25,000नि अमा आयै। ओमफ्राय बे थफिरानालाय बहाथो गोमानानै दं जानोहाय? मानसिया बहा दंहैयोथाय आंबो नुवाखै। नार्जि बुदां बे थफिरामखौ नुदोंना नों? नुवाखैथ' बहा दंथाय मानसिया? आया बेलाय बहा थांमारदोंब्रा? सोर साबोसेखौ फात्ता लाबावनोलै आं रोंलालै। सोर जाखोलै? सोर जाखोबा नोंथाङा? बाप्पावै आंखौ बिदिसो सोंबाय। थफिराम? आंखौ सिनायबावला होमबा? माने नोंखौ बेफोरबायदि अबस्थायाव नुवाखैना आं बेनिखायनो सिनायाखैमोनलै। आंनि टपिक खुगा बिदि जायो। आंनि अरिजिनाल खानाय गैया। आंनि खर'आ लावमुरासो। ओमफ्राय बहाथो थांदोंमोन नोंलाय? आंनि अमाखौ हगार हरनायनि दुखुजों रागाजों एसे गोजोमहैदोंमोन आं दैयाव। दे रागा जोंबाय थानांला जों मिलायनानै नोंनो उनाव फैसाखौ हरगोन दे। नायनोसै साला थङालि हिनजावा अमा हगार हरनानै हाजोआव हुजोआव मोसागासिनो ना। बिसोरनि रिल्स बानायनायखौ डिस्टार्ब खालामहैनि आं। ओइ दावसे देलाय थेंफाख्रि जानाय बायदि मोनदों ना? आयु बाला बेहा अमा मासेनिनो खोथा लानानै इसिबां दावराव जाबाय थासिगोन ना जे नोंनि अमाखौ नागिरफिनगोन बाल। आं जि जायगायाव गारबोदों ना बे जायगायाव नागिरहैफिनगोन मिथिबाय? नोङो सोर खोन्थानाय अमाखौ हगार हरनानै मोनफिनगोन होननानै? दाबा सोर जाखो? दुलुर दाला पिंकि अमाखौ रावबो जाया मिथिबायना? अन्नानै सोरबा खानानैसो दोनदों खोमा मिथिबाय? र' आं फेसबुकआव हगारनि अमा गोमाबाय सोरबाफोर मोनदों नामा होननानै। ओमफ्राय आं अमाजों पिकचारबो लादों मिथिबायना? आं फट'बो साफायदों। बेनिखायनो आङो फेसबुकआव हगारनोसै मिथिबाय? नों बांद्राय टेनसन लानाङा। अमाया मोनफिनाबा दिगदारसो दं। बिसोरनि दावराव दावसिखौ नुनानै आं ओंखामबो उखैगाबाहाय ओंख्रिबो उखैगाबायहाय। बिराद दावराव जाथारबाय। आच्छा दे दावराव दावसि जाबाय थाथ'नांला गासिबो थिग जाजोबगोन। आं गासिखौबो एरेन्ज खालामजोब्बाय। एसे खर'फोरखौ गुसु लानानै एसे इन्जय खालामदो। सन्थला मेथाइफोरा दामख्रावजोबनानै हो। हामथारबाय दे सिख्लाफोरनि भिडिअ लाना फट' लाना बाखाथारबायमोन आं। दे एसे पिकनिक जानाय बायदि मेथाइफोरा दामख्रावदो। तारा नै जों दाउ लानानै फैबाय। एसे गोबावब्रा लानानै फैदों रंजा आरो मा गोबाव होननानैसो बुंबावदों। एसे खस्थ' लानानै फैदों जों बे दाउखौ पात्ता मोनाखै नोंसोर। सन्थला दे सावदो। आं सावनोसै मानो गोबाव जानायमोन हाबां बाहाय दखानानो बन्द' गोजा बेनिखायनो मोनबोआखैमोन। बेफोर गासिबो दावस्रि देलायनि थाखायनो जादों। दावस्रि देलाय बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जादों। नों मानो अमाखौ बेफोरबायदि हगारना हरनांगौ? आं बुंखाबाय दा गुलु मुलु नुनायखायसो दा नों बिदिसो बुंदों ना? नों आंखौसो बुफिनदों ना? नोंखौ हले गारा। हिनजावजों हिनजाव बुलायलायबायलै माथो। गैला हिनजावफोरा हमथाहैदोलै। आंनि खानायखौ हमदोंना नोंनि खानायखौबो हमगोन आं। गारा नोंखौबो गारनायाव गैया। जाबाय फाग्लिफोर जाबाय मानि इसिबां बुलायलायनाय बेलाय पिकनिक जानायालाय? दावस्रि देलाय आरो हाफां बुलायनाङा जाबाय दे। आयौ लोगोफोर बुलाय सुलाय जालायबाय। दिनै बिसोर सानैनि बुलायनायखौ बोखाथ'नोसै। नोंथांमोनखौ उननि एपिसोडआव लोगो हमलायसै। दिनैनि एपिसोडखौ बेखिनियाव फोजोबनोसै। बाय बाय।